खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 31 अक्ट'बर 2023 मंगलबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोद मोजां जेरावबो जाफुंसारगोन सुरखौ दिनै गोरलैयैनो फेजेननो हागोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ देहाया दिनै मोजाङै थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां आयाबो बांनो हागौ नखराव अनलायनाय फैगोन बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो बोरखौ मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन समाजाव मान मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन लाइमोनफोरा जोबोर मोजां खौरां मोननोबो हागौ फरायसाफोरा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। बृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव बोलो बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियाव मोजां होनजायो गोबां मुलाम्फा मोननोबो हागौ नखराव अनलायनाय फैगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाब मोननो हागौ जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानियावनो दिनै जाफुंसारगोन सिगांनि बयबो आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोद मोजां पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो जाफुंसारगोन गियाननि आंखाल जानाय नङा गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां आयाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन समाजाव दिनै मान मोननो हागौ गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ माबा नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनोबो हागौ गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोसोआव नेगेटिभ साननाय फैनोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो नखराव अनलायनाय फैगोन समाजावबो मान मोननो हागौ गुबुननिफ्राय नाथाय थोजासे हेफाजाब मोननो गोब्राब जानो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै लामा सामायाव सांग्रां जानांगोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन नखराव अनलायनाय फैगोन अब्लाबो नाथाय गुबुननिफ्राय हेफाजाब मोननो गोब्राब जानो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफोरा देबारनांगोन गुबुननिफ्राय गाज्रि खौरांबो फैनो हागौ गोथों आरो गोग्गो साननो रोंनाय नङा गियाननि आंखाल जानोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियावबो बारा मोजां नङा होनजायो देहाया मोजाङै थागोन नखराव अनलायनाय फैगोन गोबां खामानियाव दिनै मुखुबबो थानांनो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ आरो नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनोबो हागौ गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनो हागोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनोबो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव मान मोनगोन गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन लोगोफोरनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां समाजाव लोगो लेवा बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन समाजाव लोगो लेवा बांगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनज्लायनानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव बोलोबो बांगोन गोबां मोजां खाबुबो मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसाया बांनो हागौ बेफार फालांगियाव मोजां देहाया दिनै मोजाङैनो थागोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननायफ्रा देबार नांनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांनोबो हागौ बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो समाजाव मान हानि जानांनोबो हागौ गोबां रोखोमनि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरांबो मोननो हागौ लाइमोनफ्रा दिनै जोबोर आला खाला जागोन गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो गोब्राब जानोबो हागौ मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ दिनै थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ गोदान खामानियाव आखाइ होजेननो हागोन न'खराव अनलायनाय फैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ समाजाव मान बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों दिनै लोगो मोनज्लायनोबो हागौ रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो जोबोर मोजां देहाया मोजाङैनो थागोन न'खराव अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय थोजासे अननाय आरो हेफाजाब मोननो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोदान थांखि लानो रोंगोन सेंग्रा सिख्लाफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन सोरजोंबा बाख्नायजानोबो हागौ देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो मोजां होनजायो न'खराव अननानै फैगोन सोरजोंबा बाख्नायजानानै गोसोआ दिनै जोबोर गोजोनगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांनो हागौ गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन आरो सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाय एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।